दैबोसो हानां पिनां खायजाग्लायसिनाय जों नायदिहि जोंनि एडिसिअ फायसियो वानसारक फायसियो बुट खगानसि हायखासे खायफालाय रेगिंसि इनके बरकबो खायफायसिनायले एडिसिनस माना हे केबा दानि जोंनि तिप्रासा नेता खायनाय रले जोंनि बीजेपी खायनाय रक बरकले से सियादे निजेनि हासिखौ मानाय हे इसे सियादे सिटतो इसादे हायकेदे न इनके मेनिफेस्टो सि बरनि सुइजाक न एडिसिनो बुमुंसालायसिनाय हिसि डॉक्टर मान बीजेपी सरक सुयो हो डॉक्टर मानिक साहातिरो इनके मानिक साहा निरक तिप्रासानो जट्टनो स्टक थार पाइसिनाय हि सुइदो इसादे निरक बीजेपी कांग्रेस सीपीएम दिखाय तंनायखौ थानसाबो फाइसदि हिसरै खगुबु बाग्रा साइ नंससि हाइलाइखौ वानसारनो सि जौग्रयसि वानसारनो इयां गायसि हायकेसि तंलायखौ जोंनो सि हाया खायखौ निरक सामाया जोंनो फाता केबिंदे जों सानायफा साइ दंनाय नायदि पुलिस रगबो बाहाय तं बरंनि जाया खायमानि नबले नोगिया जों जिनि जाया खायमानि नबले नोगो जों जाया सिखाया बरक से जाया खाय के जों अर कासमा नखबले जों नबले तग हा तमा सेंट्रल फोर्स बा म तमानि हायखेर होजागबा पुलिस बे बरनि इयां फौजी बे बरनि इयां थुम बरनि इयां मानसि बीजेपी नि इनके वानसा हिसि दंगो दमन आसक सावानी निजे साक थोंसा थांवानी न बासक माने नायले हि बाके सप्राग जाक टक जाक हाय इनको जे बीजेपी खाने रनस मार खलाइले थांग दंगासिदो वानसा नि जों जत तिप्रासा थानसा जों वानसा नि बिरोधी बिया जों कयनि बिरोधी बिया जों सिन तिप्रासा नि बिरोधी सिं लायबासना जे बीजेपी खाने न वानसा न हाजाके वानसा बाय दंगासिदो